जोंनि मोजां मोनलायनायाथ' जेनेबा लाइजामनि जुगाव गोलैबाय गासिबो मिन्थिनो लुबैदों माला बेबि लागोन माला खुदिया सासेनि मोखां नुगोन गिबि खेब लाइजामखौ सोर हरजेननाय थरायनानि एक्सआ साबेसेमोन आरो गांगाथफानि एक्सआ साबेसे बेसे गोबाव मोजां मोनलायना हाबा जाया आरो क्रास दंना गैयामोन हरनि 10तासो बाथाय नागिरफैदो आरो गांगाथफाजों गोसो थोलायनाय समाव बिदाफोरजों रायजायो ना रायजायामोन खेमबेसे खियो खेमबेसे हासुयो लाभ स्टोरी नांगो लाभ स्टोरी लाभ स्टोरीया बोरो इफोरबायदि उन्दुना थाबाय नामा लाभ स्टोरीया फैगोन साननै जालांबाय लोगोफोर गरमनि थाखायनो गांगाथफाया लेमल' उन्दुना थाबाय थायो नायनो हागोन नोंथांमोना रिभिउखौ इफोरबायदि उन्दुनानै मबाइल नायनायनि मजायानो आलदा जाखायो नामानो बेनिफ्राय नोङो एसे गरमाव लाभ स्टोरी खोन्थानो गारनाय मानबायदि देलायदों नखायनो देलायखानांगोन मानो होनोब्ला सोरबा आंनि एक्सफोराबो नायनो हागोना एक्सफोरनि बाथ्रा फैगोन इयाव एक्सफोराबो नायनो हागोना एक्सफोरखौ खामब्लाव होजोबनांगोन ना बिनि थाखायनो देलायनाय जादों लाभ गैया मा नोङो सोरबा फेसन खिथियादों ना फेसन खिथियाबाबो आं मोनसेल' खोन्थानो लुगैयो आजिखालि हाबा जानायखौबो नायोब्रा जिबनाव मानो सौग्रुबैनाय लिरबायदि गोदोनि एक्सफोरखौ खामब्लाव होजोबनांगोन ना नोंजों थानानै बायदि गथ'आ जिबनाव नै लोगोफोर देलायबाबो दाय जायो ओमफ्राय देलायाबाबो लेथ्रा बाथ्रा खामसेवसो इफोरबायदिया सौग्राव फैनाय आंदो ओरैनानै लाजिफोनांबाय दे नों बायदियानो थानाङा नों बायदियामोन नोङा सना नोङो जिबनाव नों आंखौ सनाखौनो होनफेरासै खोमा ना रम बायो उदै माने इदिनो सिस्टेम पार देंगि मा होनो लोगोफोर नोंथांमोनाथ' बिराद एक्साइटेड जोंनि लाभ स्टोरीखौ मिन्थिनो थाखाय आरो आंबो एक्साइटेड नोंथांमोननो खोन्थानानै एसे गोसोफोरखौ गोजोननाय मोनगोन खोमा गांगाथफाया खिन्थु दुखु दै गांगाथफाया बिराद दुखु दं लाभ स्टोरीयाव मानो होनोब्ला दा नोंथांमोना चेल्लो लोगोफोर बुहुद गोबावनि उनाव माने साननैनि उनाव गांगाथफाजों आंजों नोंथांमोननि गेजेराव लाभ स्टोरीनि बागै लाबोबाय माने जोंनि काहिनिखौ खोन्थानो थांगासिनो लोगोफोराबो नेगासिनो नालाय खाननै गाहाम जालांबाय जोंबो भिडिअ लाबोआखैमोन बेनिफ्रायनो आरो दा लोगोसेनो गरमनि सान्दुंनि गुदुंजों गोलोमदै गनायजों नोंथांमोना खोनासंनो रेडि जादों आरो दा थरायना जागायना होदो माबोरै माने ओमफ्राय लोगोफोर कमेन्टआथ' गासिनाबो सेमानो जाफ्रामो खावसे बेनिफ्राय जायनिखौ सिगाङाव नुग्रोदो यानिखौ खनखांनानै लाबाय बहियाव लिरनानै बेनिफ्राय सोरबा जुदि थेवबो आं गासिबनिखौबो नायदो लोगोफोर गासिनाबो सेम गोजा कुइसना ओमफ्राय बांसिन फैदो इंलिसबो रोङा नालाय बांसिन ओइ लाफिं गेस हाबनायसो मानसियानो माने बांसिन कमेन्ट फैदो आरो नोंथां जेनेबा माब्ला बेबि लागोन बेखौ लास्टाव खोन्थागोन लास्टाव कमेन्टखौ फरायजोबखांनायनि लास्टाव खोन्थागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो जोबजासिम नायबानो जाबाय जाय मिन्थिनो लुबैदों माने बुहुद कमेन्टआनो बिदि गोजा आरो ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोननिसिम रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एसेबां बेसेन गोसा कमेन्टखौ जेनेबा हरदों नोंथांमोना एसेबां सम दिहुननानैब्लाबो हरदों बिनि थाखायनो गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो दा गासिबनिबो कमेन्टखौ लाजोबनो हायाखै माने आङो कमेन्टखौ नायजोबनानै लादों आरो मोनसे बेबायदि नाम गाबज्रिलायनानै आङो बुङा मानो होनोब्ला आंनिखौ लायाखै बिनिखौबा लादों बिदि होननानै दुखु मोनलायनाय जायो ओमफ्राय आं माने बिराद मोनसिखौ बाथारो आरो आं माने जेनेबा नोंसोर आंनि भिउवार्स नालाय दा आं नोंसोरखौ जेनेबा समान मेगनजों नायनांगोन बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि जा मिथिनो लुबैनाय बेखौनो आङो लिरख'जोबना लाबाय दा आं खोन्थालांनोसै नोंथांमोना खोनासंलांबाय थादो खायसे बाथ्राखौ बावगार हाबनाबो थानायफोरखौ गोसोखांनानै लिरना लानाय जायो आरो माने गिबियावनो आंनि मुङा मुस्रिमा निरु महिलारि आरो आंनि मुङा जाबाय पंकज बसुमतारी जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय एरियाया जादों साउदुरबिथा ओमफ्राय गामिया जादों अटलियापारा ओमफ्राय जोंहा न'खराव साब्रै खोन्थादो आइ बाबा हौवा हिन्जाव
ओमफ्राय आब' सासे दंमोन बिसा ओमफ्राय बियो हाबा जाखानाय आरो आं हाबा जाफैनायनि सिगाङावनो हाबा जाखानाय ओमफ्राय आगोलबो साब्रैमोन ओमफ्राय दाबो साब्रै जाबाय आरो दे जागायसो गिबियावनो आं लिरखाना लादो ससे मानो होनब्ला फटनो फैया नालाय लोगोफोर गिबियावनो जोंनि लाभ स्ट'रिनि बागै खोन्थानोसै आङो जोङो 2015 मायथाइनिफ्राय मोजां मोनलायदों आरो जेनेबा बावगारोना जेनेबा मायथाइफोरखौ बावगारा होमबा ओंखायनो ससे लिरना लादो आरो ओमफ्राय बुंलांसै आं जेनेबा 2015 मायथाइनिफ्राय मोजां मोनलायदो जोङो 2015 मायथाइनिफ्राय ओमफ्राय ना मोनलायो माने जोंनि मोजां मोनलायनायाथ' जेनेबा लाइजामनि जुग होननांसिगोन लाइजामनि जुग मबाइलनि जुग नांदेरनाय माने खावसे मबाइलनि जुगबाबो ओरैबो फैस्लाबाखै माने गेजेराव गोलैदो आरो ओमफ्राय मा ओमफ्राय बावगारबायानो नामा नोङो इनि थाखायनो आं लिरना लादो लोगोफोर माने बावगारो जोंनि मोजां मोनलायनायाथ' जेनेबा लाइजामनि जुगाव गोलैबाय बिनि थाखायनो दा फार्स्टआवनो गिबि खेब लाइजामखौ सोर हरजेननाय गिबि खेब लाइजामखौ हरजेननायानो जाबाय आमखाया गांहाथफाया लाइजामखौ फार्स्ट हरग्रोदों आरो ओमफ्राय ना बे लाइजामखौ आखायाव हरनाय ना जेनेबा सोरनिबा थ्रुयै हरनाय जेनेबा डाइरेक्ट हैनाय ना सोरनिबा थ्रुयै हरनाय इदि सोंदो आरो बे लाइजामखौ लोगोनि थ्रुयै माने मोजां मोनलायनाय खासे पियन थायोथ' बे समावबो जोंनियावबो लाइजाम हरलायनाय टाइमाव खासे पियन थाफायोथ' लोगो थाफायोथ' बेफोरबायदि हरदो आरो आंबो लोगोनि नामानो जाबाय अनसुमा बसुमतारी बिथाङा आंनि लोगोमोन क्लास फ्रेन्ड थिम मिनिखायो मानसियानो माबा लाफिं गेससो हाबबाय दाखालिनिफ्राय मा जादो मिनिबायल' थायो माने माखौ मिनिनो ओंखारो हमनानै मोना मानसिया मिनिनांगो जाय मानसिया मिनि देहाया मोजां जेनेबा आं बुंनो सानो आरो दा बे पियनानो जाबाय अनसुमा बसुमतारीया बिथांनिनो क्लास फ्रेन्ड आरो बिथांनिबो बेस्ट फ्रेन्ड होननांसिगोन मानो होनोब्ला बियो बे 2015आवनो इयो क्लास 8आव माबायाव फैदो आरो जोंनि उदांस्रि आं माने बेलेगावसो फरायोमोन नालाय गोरलैनाव फैदो उदांस्रि लामसर बर' गोजौ फरायसालि होननाय फरायसालि माने प्राइभेट स्कुलमोन इयाव आं फरायोमोन नालाय बे टाइमाव इयो क्लास 8आव फैदो आरो ओमफ्राय आङो 7आवनो दंखायोमोन ओमफ्राय इयो आवगायो सालबारि ग्रीनलेण्ड स्कुलाव फरायोमोननो ना इंलिश मिडियाम मोननो मालाय ओमफ्राय ओरैबायदि फरायनो रोंथारामोन ओमफ्राय फरायनो रोङिनि थाखायनो इदिनो बिमाया सानबाय खोमा इयाव हरनानै एसेफोर मोजां जाबायगोन खोमा ओमफ्राय क्लास 8आव फैबाय ओमफ्राय मानसिया ओरैबादि गोजौमोन ना ओमफ्राय फार्स्ट फैनायावनो नायदों आं नुदो आरो इखो ओमफ्राय नुनानै मासे गोजौइलाय माने जोंजोंसो क्लासआ एखे मोननो 7आवसोमोन जाहैबाय ओमफ्राय इदिनो जोंनि बेस्टआव माने हौवासाफोरा उन्दै गोजा ओमफ्राय बैसोआथ' जेनेबा समब्रा समब्रियानो जेनेबा बोसोरसे बोसोरनैयाथ' उन्दै गेदेर जाखायो ओमफ्राय गाव आरो ओरैबायदि गोजौमोन माने बैसोआ उन्दैबाबो गोजौ गेदेरखामोन नालाय ओमफ्राय इदिनो गावहा लाजिनाय ना मानाय आं क्लास 8आवसो थांगोन होननानै क्लास 8आव नाम लगायनो बिमाखौ जर जबस्ति खालामनानै होबाय आरो नङाबा जोंजोंसो क्लासआ एखेमोन ओमफ्राय इदिनो माबोरै मोजां मोनलायखो जेनेबा आंनि नोंखौनो नांबाय लाजिलायलांबाय दिनै थांनाय गाबोन थांनाय दिनै नुनाय गाबोन नुनाय इदियावनो माने जालांबाय आरो घटनाया बिराद गेदेर घटना नै दासिमहालागै घटना बे टाइमावथ' घटना दं लोगोफोर खोन्थालांबाय थानोसै जोङो दा जाबाय सेकेन्ड नाम्बाराव फैदो थरायनानि एक्सआ साबेसेमोन आरो गांगाथफानि एक्सआ साबेसे आंनावथ' एक्स गैया होनजायो जेनेबा बेफोरबायदिखि एक्स होना नालाय एक्स गैया दे आंनाव गांगाथफाया एक्स गैया ओमफ्राय आंहा एक्स दंमोन आरो लोगोफोर माथो थानायखौलाय जेनेबा क्लास 7 टाइमावनो एक्सआ दंखायोमोन एसे गोरलैयावनो नुबाय ओमफ्राय ना इदि होनबाय थानाङा र' खोन्थानोथ' हो मान गोरलैयाव क्लास 7 बायदि नुलायो गथ'फोरा बे क्लास 7 8 टाइमावथ'
14 16 इ टाइमावथ' मोजां मोननाया जायो ओमफ्राय बे मोजां मोननायाबो सोमजिनायसो दे नोंदो जेनिका मोजां मोनलायनाय जादों बे मोजां मोनलायनायखौ नों मिथिया नामा नों दा जेरै आंखौ फार्स्ट लाभ जादों आं बै टाइमाव इखौ फार्स्ट लाभ जादोंमोनब्रा ओमफ्राय इदिनो गोसोआवनो हारसिंनो माने इखौ नुनानै बेरखांनाय सोमजिनाय मोजां मोननायब्रा बेरखांनाय सोमजिनाय एक्सा दङमोन दे ओमफ्राय सेकेन्ड नाम्बार कुइसन नोंसोर बेसे गोबाव मोजां मोनलायना हाबा जाया आरो क्रास दंना गैयामोन क्रासआ थायो थानायालाय बुंफोरना लानो हायियाव दे खोन्था जिखिजाया नोंना दंना गैयामोन दंमोन दे दंमोन दंलायोमोन दिनजो मिथिबाय आंहा क्रास गैयालै आंना क्रास गैया दे लोगोफोर जिखिजाया जोङो 8 बोसोर मोजां मोनलायनानै हाबा जादों आरो 8 बोसोर मोजां मोनलायदों ओमफ्राय मा क्लासाव लोगो मोनजेननाय आरो बबेयाव नुजेननाय क्लासा जाबाय गावा 7 ओमफ्राय आं आरो 8 बेनिफ्राय बिदिनो आं स्कुलखौ सोलायनानै उदांस्रि स्कुलाव फैबाय नालाय बिदिनो दिनै थांनाय सबनिया थांनाय थामनिया थांनाय नों आंखौ मा नाहरबाय थायो जेनेबा नोंसो माने नङा नायनो गोसो गैयाबा मेगनानो थांनायो मेगनजों मेगन आंखा फैदोलै होननानै जेनेबा नोंनाबो थाङो नाहरो माने नायनायफोरा ग्रोब ग्रोब जायो आं ओरैनो नाहरदोंबाथाय नोंथ' जेनेबा स्कुलावथ' बहुत जन मानसि थायोना ओमफ्राय बिनि गेजेरावनो माने एट्राक्ट जाखायो माने नुनाय लोगो लोगोनो आमखा फैबाय मास मोनसेसो थांबाय थानानै मास मोनसेसो फुराना जालांबाय आरो स्कुलाव थांनानै आमखाया फैगोन ना फैयाखैलै होननानै ओरै गोसोखांफ्लांनानै नाहरफ्लांबाय थायो आरो ओरैबायदि नायथिंफ्लांबाय थायो एसेमब्लियाव ओमफ्राय नुदोंबा फैदो दे जालायो गोसोआव मोजां मोनलायो आरो माने मोजां मोनलायो मालाय ओमफ्राय सोर प्रप'ज खालामग्रोनाय आरो रिएक्सना माबादि जानाय प्रप'ज खालामनाया जाबाय प्रप'ज खालामनाया नै बिथाङा प्रप'ज खालामग्रोदो इ टाइमाव होमबाना माबा स्कुलनि खेला जाबाय दं स्कुलनि खेला जाबाय थानायाव जोंबो बिदिनो सेंग्रा गथ' नालाय उसु गुथु मोदला मोसि क्लास रुमाव खारलाय बबावबा फोथाराव फैलाय ओरै फिल्डआव फैलाय ओरै बेनिफ्राय बिदिनो गावसोरा आरो एक्सट्रायै खानाय लोगो नांनानै बेडमिन्टन गेलेगासिनो ओमफ्राय बिदिनो भाबिबाय थाखायोमोन नालाय लोगोआ बांखि एरबाय थाबाय एथुबाय थाबाय जायबा पियन एथुबाय थाबाय इदुलि जाबाय थाबाय ओमफ्राय आंबो माथो नायबाय थाबावनोलै होननानै गावदो लोगोदो आंदो लोगो नांनानै लिरबाय आरो बे होफैबाय ओमफ्राय बेफोरबायदिनो माने लाइजामखौ लागोन ना लाया ना बिसिनासो गारहरगोन ना रायजागोनसो होननानै माने मोनसे डाउट थायोमोन आरो गियोमोन आरो बिदि आंबो जेनेबा लाइजाम होफैनाय लोगो लोगोनो जेनेबा लादों आरो आंनो होफैबाय नालाय आं लाबाय लाइजाम होखानानै थाखुमालायो आरो आं बेयाव न'खांनानै ओमफ्राय आङो लाजिबाय आरो जेनेबा आंखौ मोजां मोनो होननानै आं लाजिबाय इखो ओमफ्राय बिदिनो अखानायै आंबो बिदिनो रिजाल्टखौ हरदो आरो इनो आंबो जेनेबा नोंखौनो मोजां मोनो बिदि होननानै आंबो रिप्लाय हरफिनबाय बेसे मायथाइनिफ्राय रिलेशनशिपआव थानाय 2015 मायथाइनिफ्राय ओमफ्राय 2023 मायथाइनि नभेम्बरसिम बेलागै जादों 2023 नभेम्बरसिम मोजां मोनलायनाय आरो 15निफ्राय नभेम्बर मास जोबनाय लोगो लोगो डिसेम्बर फैबायना इयाव हाबा जाबाय डिसेम्बराव हाबा जानायसै आरो ओमफ्राय फार्स्ट डेटिं माबे जायगायाव थांग्रोनाय डेट सेट गैलायामोनलै माबायाव थांग्रोदोंमोनबा इदि माबायाव थांग्रोदोंमोनलै माबायदि डेट होनो जेनेबा ओरैनो बेरायनो थांनायखौ डेट होनदोब्रा इदि बेरायनो थांनायथ' जेनेबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डल' इदि थांफेरनाय जायगा गैया माने ओइखौबो हमनांगोन नामा जेनेबा इदि थांग्रोनाया जों सानैजों थांग्रोनायाथ' मानासासो गोलैगोन जेनेबा मानासावसो बेरायनो थांदोंमोन आरो मानासाव थांजोबदोंमोन ओमफ्राय ओरैनो
जोङो जमा जेनेबा लोगो मोनजेननाय बेरायहैनाय जायगा होनोब्लाथाय पुवामुक्का स्कुलनिफ्राय लांनायाव माने लोगो मोनजेनलायदोंमोन आरो जेनेबा बेरायनाय जायगाया। आब'नि फेभरेट मैगङा मा? आंनि फेभरेट मैगंथ' जेबो गैया बेदरनि बागै होनोबाथाय अमा बेदर ओमफ्राय आरो मैगंखौ नारजिखौनो होननांसिगोन दे नारजि अमायानो फेभरेट आंनिया। बिलाइ गोरान। आदा बाजै नोंसोर सानैनि गेजेराव नांज्लायबा सोर देरहागोन? नांज्लायनायनि गेजेरावलाय बिदिनो हिन्जावफोरालाय बिदिनो देरहाखायो आरो गाफ्लाना खिथिबानो देरहाबाय आरो सैथोन्थ' आरो जोंथ' आरो हौवाफ्रा गाबनो रोङा नालाय बारा। माने हौवाफोरनि गाबनाया गोरबो सिङावसो जायो बिसोरनि गाबनायखौ नुवा आरो जोंनासो माने एसे रायजाबानो एसे दुखु मोनबानो मोदैयानो गयो ओमफ्राय मोदै गबा आरो हौवाफोरा नायना थानो हायाना ओमफ्राय बिदिनो आं देरहाबाय आरो। थरायनाखौ नों माबोरै लाबोनाय? स्रि स्रि लाखुमाना लाबोनाय ना न'खरनि पारमिसन लाना लाबोनाय? जुदि खावना लाबोदोंब्ला थरायनानि न'खरनिफ्राय थरायनाखौ लांनो फैफिनदोंमोन नामा? यानि लोगोआ लाना फैदो सावदुर बिटानि दोरखिना दलङा सावदुर बिटानि दलं होनबाथाय मिथिखायो दलङा लागै आं लायदो ओमफ्राय लोगोआ इखौ दोनना थांदो दलंनिफ्राय लोगोखौ आगारनायाव गाबलायो आरो फैखालि दुखु मोना होमबा जेनेबा जोंसो मिथिगौ जेनेबा न'खौबो जेनेबा गोसथोनायखौबो नांगौ बिमाखौबो नांगौ बिफाखौबो नांगौ बिदिनो बेलेग फिलिंस जाखायो आरो माथो जाबावनो नांगौ बिदिनो माबा मोनसे कारन थायो कारनखौ बुफ्रुलायला जेनेबा बिदिनो जायो। लाना फैबाय ओमफ्राय आंबो थांबाय दलङा लागै लायनो ओमफ्राय लोगोखौबो आगारफिनबाय फैनानै लामा गाबबोबायानो लोगोआबो गाबबाय नालाय आंबो गाबबाय आरो लोगोखौ आगारनायनि ओमफ्राय सोरबा सोंदो जेनेबा माबेयाव न'आव लाबोनाय ना बबेयावबा लाना खारनाय ना? न'आव लाबोआखै सालबारियाव आं आब' लाना थांदों बेनिफ्राय लांफिननोबो फैदोंमोन हरावनो ओमफ्राय आइया जोंहा जि थगायदोनो माने इ टाइमाव जोंहाथ' बोरमा दंमोन ना रिया होननाय दाथ' गैला जेनेबा फानजोब्बाय जोंहा ओमफ्राय बोरमायाबो जेनेबा गाबबाय थायोलै जोंहाना बिदिनो अखा बोथोर नालाय गाबबाय थायो ओमफ्राय बिदिनो जोंहा आब' बाजै ओमफ्राय जोंहानि बाजै उन्दैनि बिबथैनि फिसाला बिमायंनि फिसाला बिदिहाय गासिबो पिलपिलि टम लाना फैलायदोनो आरो हरनि 10थासोबाथाय नागिरफैदो आरो ओमफ्राय नागिरफैबाथाय बिदिनो आइया होनबाय आरो गैया न'आव गैया मिथिया होनना थगायबाय आरो जेनेबा आइया मिथिखागौमोन ओमफ्राय बोरमाया नामा मेना गाबना होदोनोलै ओमफ्राय गाबनायाव माने जोंहा आब'आ दंथारो दे गाबदो संहोनलायनो बोरमाखौनो खिन्थु गैयामोन जोङो ओरैबायदि काहानि जादों आरो सालबारियाव दंमोन आरो जोंहा आरो गिगासिनो जेनेबा लांनो फैगोन होननानैनो जेनेबा न'आव दोनखायाखै आंखौ गावसा फिसाजो लानाव दोनहरखादो आरो लांफिनजानो गिनानै कर्ट मेरेज खालामबावदोसो मथा मथि खाननै खानथामसो थानानै खालामदों। मा मायथाइयाव हाबा जादों आरो थरायनाया बेसे फरायनाय आरो गांगाथफाया बेसे फरायनायमोन? हाबा जानाय मायथाइयानो जाबाय 2023 नि डिसेम्बर 11 ओमफ्राय मा होनदों आङो 3rd सेमाव फरायनायमोन ओमफ्राय गांगाथफाया BA कमप्लिट जाबाय माने कमप्लिट जानायनि एग्जाम लास्ट एग्जाम फाइनाल बेखौथ' जाबायमोनानो होननांसिगोन दा जाखादा बेक फैखायासै नालाय आं हाबानि सानसे ना साननै सिगांबो एग्जाम हैनो थांदो हाबानि मोनसे हाबानि खानसे सिगां केन्डेल खाफाबाय दाबाथाय एग्जाम हैनो थांदों पासबो जादो मोननै न'खरा गोरोबदोंना हाबानि सिगांथ' गोरोबखानांसिगोन मानो होनबाथाय खबर लालायनाय खबर हैनाय लाना फैबाय होननानै खबर हैनाय ओरैया जाखायो नालाय इयाव गोरोबलांबायब्रा लासैनो गोरोबदों ओमफ्राय बिदिनो मोजां मोनलायफुनाय टाइमाव बिदिनो मिथिखायोमोन आरो ओमफ्राय मिथिनाय माने जोंहा आदामोना मिथिया बाबा मिथिया बाजैजों आइजों मिथियोमोन आरो जोंहा बाजै सानै ओमफ्राय आइया मिथियोमोन आब'आ मिथियोमोन गुमैया मिथियोमोन ओमफ्राय आरो मा होनबावनो आरो दानि बिदिनो गासिबो मोजां मोनलायनाय नालाय माथो होनबावनो
हाबा जायैनि सिगां एक्सनि थाखाय नांलायनाय जादोंमोन नामा? एक्सनि थाखाय जादों खननै खनथामसो एक्सनि थाखाय आं बावगारबाय माने मबाइल गंसे बुख्रुबनांदों आंनि फार्स्ट लानाय मबाइल बै टाइम स्क्रिन मबाइल आं गंसे बुख्रुबनांदों रागा जाना खुलिजोबखादों माने बेफोरबायदि जादों आरो घटनाखौ बावगारबायलै आङो बे मबाइल बुख्रुबनायखिनिखौ बुहुत गोबाव जाबायलै ना मबाइलखौल' गोसोआव दं माने मोजां मोनलायनाय समाव नांलायनाय समाव गाङा थफाया गाबदोंना गाबाखैमोन? गाबनो गोनां जादों माब्लाबा गाबखुमादो मोदैयामखौनो हराव बेबो गाबोमोन इयो गाबो दे मिथियाखै बायदि मोनदों मोजां मोनलायनाय समाव नोंसोर मास मोनसे गाहाम लोगो हमलाया लासे थानो हादोंना हायामोन? हाया माने खाथिखा नालाय स'आव थांबानो लामायाव ओंखारबो होननानै पुलर लांबाय ओरैनो मिसाखौनो नायना फैबाय लोगो हमलायबायानो नामा? ओमफ्राय मा जायोमोन मैगं हरलायोमोनलै मानिमुनि खानानै दिंखिया खानानै थास' बिबार खानानै ओमफ्राय मा होनो सिंग्रि मैखि खानानै बेफोरबायदि मनायावसो एसे नोंथांमोना नुखांबाय खोमा भिडिअ'आव सानसेखालिनिया लामायाव गांलाब थाबायना बेलायनाया साइज गैथारामोन ना दासो हाबा जानानै एसे सिन्दुर फुटादो एसे साजिनाय जाबायना जिबनाव एखन गैथारामोन माने आं गावखौनो बिराद लेथ्रा नुखायो गन्थं नाफे बोरैबा गां बुगाव नुना लाखायो आरो गैथारामोन बेथ'लै हाबा जानाय समाव सानैबो हाबा जानो राजि जाना हाबा जादोंना सानैबो राजि गैयामोन? राजि जानानैथ' हाबा जालायबाय रायलाय खालायनाय माने सानैबो मोजां मोनलायखानाय नालाय बेबो होनबाय बिदिनो बेसे लोगो हमबाय थानो बिदिनो आंबो रायजाबाय थायो आरो बिबो माने लोगो हमनोबा हमनोथार ओइ फैयाबानो थारमाने नों आंखौ मोजां मोना बेलेग गोसथोयो बिदि जा घटनाया माने बारे जाबाय थायो ओमफ्राय बिदिनो बै हाबा जानो गोनां टाइमाव ओरैबादि जादों माने एक सेकेन्डबो जाया माने दसेनो नांलायो दसेनो हामो दसेनो नांलायो ओमफ्राय बिदिनो गाबलाय खुबलाय जाबाय थायो ओमफ्राय बिदिनो आइयाबो इसा बिमाया जा बिखुमजोआ होनहरबाय आरो एसे नांलाय खमलाय जाबाय थानोसै होमबा फैगारगारदोहाय आं हालियाहाय खोनासंनो हालियाहाय आं ओरै होननानै होनहरबाय थाबाय ओमफ्राय ना बाबायाबो मालाबा फन हरो आङो ओमफ्राय आरो बोरनानै बोजाबा थांना थाहैयो लोगोफोरजों ओमफ्राय बिदिनो फैदो ओमफ्राय इ टाइमाव आरो आइयाबो बिदिनो एसे बेमार ओरै जाख्रुबबाय थादो नालाय ओमफ्राय बिदिनो ओंखाम ओंख्रि बेसे संबाय थानो फैगारगारदो दे जि जायो जासिगोन साख्रि बाख्रिफोरखौ उनाव नागिरबाय थासिगोन दे होननानै भबिसतखौ सानालासे माने जाबाय आरो बिदिनो गोसो गोरोबलायनायनि गेजेरजों जाबाय हाबा जानो गोनाङाव न'खरनि मानसिनाव सोंना हाबा जानाय ना सोङालासिनो डाइरेक्ट लाबोना हाबा जाखानाय? इसा जेनेबा इसा मिथिखादो आइमोना आइ बाबामोना गासिबो मिथिजोबदो ओमफ्राय जोंहा मिथिया आं खोन्थायाखै रावबो आंनि लोगो आंनि बेस्ट फ्रेन्डआल' मिथिदो ओमफ्राय रावबो मिथियाखै बेसे बोसोरनिफ्राय मोजां मोनलायनाय माने बेसे बोसोरमोन नोंसोरनि बैसोआ? बेखौ गोसोआव गैलालै 14-15 ल'मोन टाइमाव 14-15-16 इदि टाइमनिफ्रायनो मोजां मोनदों उन्दैथारमोन दादा बाजैखौ लाइफआव बुफेरदोंना बुफेराखै? रिलेशनशिपआव थानाय समाव हाग किस खालामफेरदोंना फेराखै? बुफेरबाय खिन्थु माबायाव सानसेखालि बिदिनो लामायाव रागा जानानै खर' फैसा थाखायना दां रागा जानानै सेन्डालल' गुबै जाखालि लोगोफोर दाखालि आं खोन्थादोंना सेन्डालल' गुबै जादों होननानै बिदि गोसा बुवा आंखौ गोसा बुनो माने हाखाया इयो सेन्डालल' गुबै आं सानोमोन आरो जुदि इयो आंखौ माबा मोनसे खालामो दिनैनो ब्रेकआप बिदि जाखायोमोन आं माने गियामोन आंखौ बेनिफ्राय हाग किस खालामफेरदोंना फेराखै? इफोर जेनेबा पार्सनेल जेनेबा जाय मोजां मोनलायो मिथिखागौ जानांगौ नामा बैखौलाय मा खोथाबाय थानो ना मोजां मोनलायनाय समाव गांगाथफाजों मोजां मोनलायनायनि हेंथा होदोंना होआखै? आंखौ हेंथा होआखै दे गांगाथफाखौ मोजां मोननायनि थाखाय आवगायनि फार्स्ट लाभखौ मोजां मोननायनि थाखायसो हेंथा होदोंमोन
अ नोंखो मोजां मोननायनि रावबो हेंथा होफेराखै जेनेबा बाजै आइ रावबो हेंथा होफेराखै ओमफ्राय जाबाय फुजा मेलाफोराव आखाइ हमलायना बेरायोब्ला सोरजोंबा नुजानो गियोमोन ना गियामोन आखाइ हमलायफेराखैलै आंबो हमफेराखैलै लाजिनाय मोनो माने आखाइ हमलायना बेरायनो माने मानसिनि सिगाङाव बिदि आखाइ हमलायनानै फुजायाव थांफेराखै जोङो थांगोन फुजायाव जेनेबा आं इजोंनो थांगोन लोगोसेनो जेनेबा लोगोदो थांनानै गावस्राहैबाय ओमफ्राय लोगोजों आंजों टुरिं नायजाबबाय टुरिं नायनायफोराव आखाइ ओरै हमलायलायबाय आरो जेनेबा आखाइ हमलायना थाखायो नालाय ओरै हमखुमालायना थासिगोन आरो इनो बिराद गोजोननाय ना लोगोफोर जिबनाव माने दाथ' आखाइखौ नांबानो गोलोमदैयानो माबा खस्थ'सो ओरै नाख्रांबा खस्थ'सो मोनो ओमफ्राय मोजां मोनलायनाय टाइमाव माने आखाइया एसे नांबाबो सर्ट जानाय रखम मोनलायो नामा साफा मोनलायो ओरै एसे नांबाबो मोजां मोनलायो होनलाय र' सिथा एसे मोजां खोथादों आङो नोंसोर सानैजों सिगाङाव हाबा जाथ'यै समाव बिफां सायायाव थानानै खेनबेसे खुदुमनाय मारै इदि कुइसन खालामो फाग्ला गैया इदि जायाखै इदि गैया दे लामा सामा इदि गैयामोन जेनेबा ओमफ्राय एन महिलारि सानसेयाव खेनबेसे ओंखाम जायो सानसेयाव खेनबेसे खिफियो गाङाथ' बेक्सटा सानसेयाव खनब्रै जायो मालाबा ओमफ्राय जानानै फैनायखौथ' बुंदों लाफिंगे जाफैलायबाय नावैनो डेन्जार खियो मा डेन्जार खिफिनो होनलाय खिनिया बेलेग बेलेग थायो नामा मानथायालै सोरबा एन महिलारि नोंनि एक्सा साबेसेमोन आरो बिसोर दा हाबा जाबाय नामा नोंसोर मिथिगा आंल' होननाय दिनै एक्सालाय आंहा दंमोन ओमफ्राय एक्सा सासेमोन ओमफ्राय हाबा जाबाय आरो आंनि सिगाङावनो हाबा जादों मा सानखाय थांबाय आरोलै आवगाय दाथ' नङाना नों जेब्ला पंकजजों दावराव जायोमोन अब्ला ओंखाम जायोना जायामोन दुनियानि बिकास एकदमबारे एक नाम्बार सैतान बेथलै माने मबाइलाव ओरैनो ओंखाम जायाखै ओंखाम जालाङो होननानै खोन्थालायो आरो जाखांबायानो जाखांना खिखांबायानो ओरैसो माने आं हाजार गाबना मोदैया जोबलांगोन थेवबो ओंखाम जानाय गारनो हाया मामोनथाय आं गावनो मिथिया बे जाया होननानैबो थायोमोन आं ओमफ्राय उखैनानै खारलांना जाहैफिनोमोन दाबो आं बिदिनो मबाइल दोनबानो खारलांखाबाय ओंखाम जानो माथो बिदिसो जानांगौ ना गांगा थफाजों गोसो थोलायनाय समाव बिदाफोरजों रायजायोना रायजायामोन माने रायजानायालाय इदिनो बुजादों बिदाफोरालाय जेनेबा बिदिनो बिनानावफोरखौ गाज्रि जाजानायखौ लुबैया रावबो बिदिनो लासै मोजां मोनलायनायखौ माने मिथिखायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो बांद्राय लोगो हमलायनाय मालायनायफोरखौ गामिनिफोरनिफ्राय सोरनिबा खुगानिफ्राय मिथियोबा लाजिना फैयोना बे लाजिनायनि गेजेरजों बुजायोमोन आरो ओमफ्राय बुजाबाबो जेबो सानामोन आङो निजिनि भुल नालाय बुजाबाय सानना लायोमोन आरो गांगा थफाया थरायनायनि थाखाय खनबेसे गबनाय माने जेनेबा आंनि लाबनि लैथोआव बा आंनि लाबनि लैथोआवब्ला गबनाया खनबेसे गबवाखै खनसेनो गबखादो गबनाया ओमफ्राय बिदिनो रागा जोंलाय मालाबा फन रायलायना थालाय खाननै खानथामसो सप्तासेसो बिदि माने दसे गारलाय दसे लालाय बिदिनो 8 बोसोर जालांबाय आरो जेनेबा सानसेयाव गांगा थफाया खेमबेसे खियो खेमबेसे हासुयो बिसनानिफ्राय उथिग्रा उथिग्रि डाइरेक्ट फैखानांगौ बायगाना ओमफ्राय बेनिफ्राय बिदिनो मालाबा उदैफोरा एग्लुंदोबाथाय ओंखाम जाखांना फुंनि ओंखाम जाखांनानै बिनिल' खननैल' बिदिनो गोजोननाय थाबाय कमेन्ट हरनायनि होनलाय माने जाय हरदो जेब्ला सानैजों रिलेशनशिपआव दंमोन अब्ला आदा
नोंनिफ्राय बेसेबां खरसा थाङा बाजैजों हाबा जाजासिम? आंनिफ्रायथ' बिदि खरसा थाङाखै मानो होनब्ला आं उल्थायसो लाबोदो नालाय गस्ला लंपेन्ट मोनोमोन आरो आंनिफ्राय थाङामोन आं खरसा बाहायामोनलै थरनायनो हरजोबोमोन आरो गस्लाफोरखौ इयाव मिथियो आरोना सोर बांसिन मोजां मोनो नङा आब' नों हाबा जाखांना एक्सखौ नुदोंना नुवाखै? एक्सखौ फार्स्ट टाइम नुदों बेबो बे इसानि फोथारनिफ्राय इनोरै लामादों नुदों ओमफ्राय इसे खोन्थिदो मिथिगोन ना खोन्थिबोला ओइ नोंनि एक्सआ होनना खिथिबावलै गाज्रिथार ओमफ्राय अबे मा एक्स जाबाय थाबाय आं आरो ओरैनो होनफ्लादो इसा थारमाने हौवा हिन्जाव ओरै जों गामियाव माने आलासि दं फैदोंमोन आरो आब' लाइजामखौ डाइरेक्ट गुमैनि आखायाव हरोमोन ना सोरखौबा हैनो थिनोमोन आरो गुमैखौ लोगो हमनो थांबा थगायना थाङो ना खिन्थाना थाङोमोन? आङो लाइजामखौ मालाबा इनि बेगाव डाइरेक्ट सोखुमाना दोनहैयोमोन माने इ जेनेबा बाहेरफोराव थांबा रुमा नांजाबलायनायमोन नालाय रुमा जेनेबा क्लास 8, 9, 10 इदि जेनेबा आं 7 मोनबा इयो 8 मोन इदि सिथाब मोनमोनलाय इसोर इयो बाहेराव पढनो थांबाथाय आथु थांनानै बेगाव सोना दोनहैयोब्रा फार्स्टनियाव पेन दोनग्रायाव ओमफ्राय नङाबा मालाबा बे पियननो हरबायमोन आरो अनसुमानो। गोसो थोलायनायाव गारलायनाय जायोना आरो गारदोबा बेसे गोबाव गारनाय? सप्तासे बारा गोबाव नङा सप्तासे ओमफ्राय खनसे मास मोनसे गारदां नोंखौ इनो आरो ओमफ्राय इनि उनाव गारजायासै ओइ मास मोनसे गारनाय टाइमाव आंसो सोरजोंबा थगायजादोंब्रा खोथाथ'लालै इफोरखौ माने बहुदटा काहानि दं। गोसो थोनायाव गांगा थफाया मा बायना हरनाय? आं बायना हरफेराखैलै मबाइल गंसे 1200 थाखानि किपेडनि मबाइल बायना हरनो मोनदों ओमफ्राय इखौबो दैयाव खोलैना बया खालामना लादो। आंनो 1200 थाखानि मबाइल गंसे हरदो खानाय बोग्रा हरदो फालि गांसे हरदो दख'ना गांसे हरदो इखिनियावनो दिफा 10,000 बै बहुत 10,000 आङो दानि किपेडनि मबाइल 1200 स्ट्रेटनारा 1200 ओमफ्राय ना फालि 450नि दाबो दं गोसोम कालार मालाबा खिन्थिगोन आं हिसाब खालाम ओमफ्राय दख'ना 500नि 4,000 थांना दंखायो संगोलि आरो जानाय लोंनाय मालाबा ओमफ्राय आं गावनो बेसे हरदो नुनाय मानि गस्लाया आंनि गोजामोन मिथिगोना आङो जेनेबा मा होनबावगोन निजिनि बिफानसि नालाय आंथ' जेनेबा खामायखायामोन ओमफ्राय दा खेबसे ना खेबनै माइ माबा गायदोंमोन आङो हाजिरा माइ गायदोंमोन ओमफ्राय माने पुरा 1200 ना 2000 मोनदोंमोन गावनोनो गस्ला हरना सेस गोजोननाय थाबाय गस्ला हरनायनि खार'नै गस्ला हरोमोन आर'नाइ हरोमोन रुमाल हरोमोन मा हरो फात्तायानो गैया बबेयावबा थांबा बाथा होलायनाय दंना गैयामोन? दाबो थाङो मालाबाथ' जोख्लायनासो गालांनो एखमबा जायो आं सैमाखौबो थांनो बावोसो आं मेक्स थांफा होननानै मेक्सखौसो गोसोखांलायदां बेस्राखौ मेक्स आइ लाइक इउ होनलायदो सोरबा मेक्सखौबो दा नै बेलासे टाइमाव गारियाव गाखोनो बिराद आथुर जायो आरो मेक्सआ दासान्दि माने सकआव थांनो नागिरदो थांफानाय फैफानाय ओरै जानो नागिरो। नोंसोर सानैनि गिबि रिलेशनशिपआव थानाय बयनिख्रुइबो मोनसे सेड मोमेन्ट आरो हेपि मोमेन्टखौ खोन्था। गोसोआव गैया दुखु होनोब्लाथाय जेनेबा इदिनो ओरैनो जिखि जाया घटना मोनसे खोन्थानोसै आङो बे घटनाखौ आं माने गोसोआव दं आरो गांगा थफानि थाखाय जोबोद दुखु नांथाव आरो आंनि थाखायबो दुखुआनो ओमफ्राय बे मोजां मोनलायफुबाय थानाय समाव बे 8आव थानाय टाइमावनो जादोंमोन इयो जेब्ला इयो 9 मोन आं 8 मोन आरोना बे टाइमाव जोङो टिउसन लादोंमोन ओमफ्राय टिउसन लानाय टाइमाव ओमफ्राय आं गांगा थफाखौ स्कुलावनो खोन्थालांबाय आरो दायो लोगो हमनो फै दे होननानै ओमफ्राय लोगो हमनो जागोन दे होनबाय ओमफ्राय नोंनि गस्ला गोजा ओइयो रेड कालारनि टि सार्टखौ गानबो दे होनना खिथालायदो आं इखौ ओमफ्राय इदिनियाव जागोन दे होननानै ओमफ्राय माने खोथा लासोगारो नालाय ओमफ्राय बे गस्लाखौनो माने बोरायबाबो गानबोबाय थायोमोन आरो आंनि थाखाय मोजां नुयो होनो नालाय माने इखौ गानबा आं बिराद हेन्डसाम नुयोमोन माने गांगा थफाखौ ओमफ्राय आं गाननो होबाय नालाय
बेसेरा गाननाबो फैलायलायदोंमोन आरो ओमफ्राय आंबो लोगो हमनो लिंहरबाय ओमफ्राय टाइमावथ' आङो बे फार्स्ट लाभखौ जेनेबा गाथ्राखोमोनलै माने गारनाय रखमानो आरो थेवब्लाबो माने गाराखैमोन आरो बिदिनो माने बे सेंग्राया बेलेग सिख्लाखौसो मोजां मोनना दंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो आंखौ थगायोमोन आरो जेनेबा आंखौ खोमसियाव लाखिदोंमोन जेनेबा सानै जेनेबा इयो लायोमोन आरो ओमफ्राय आं आरो बिदिनो फार्स्ट लाभ नालाय जेनेबा जि बुङो इखौनो मानियोमोन बाथ्राखौ जेनेबा जि बुङो इखौनो मानियोमोन बिनि थाखायनो माने मोजां मोननाया जेनेबा इनियाव दङमोन आरो आंनिया ओमफ्राय बिदिनो बिदि नाखालाय टिउसना जोब्बाय आरो ओमफ्राय मानसिया इयो फैबाय जिखि जाया फैनानै थांनानै दलं मोनसेयाव थाइग्रोदो आरो गरम बोथोराव दाबायदिबाथाय टिउसननि टाइम जायो नालाय ओमफ्राय दलङाव थाइबाय इयो ओमफ्राय थाइनानै ओमफ्राय आंखौ खिथाहरबाय फै आं दलङाव दंफैयो होननानै इयो आंनो मबाइलाव खिथाहरबाय आरो मबाइल फिसायाव ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय दानाबा जों टिउसननिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय ओंखारफुनाय टाइमावनो दानबा जायबा गिबि गोसथोनाय इयो फैना होबाय दानाबा ओमफ्राय फैना होनानैथ' इयो आंजों रायज्लायफैबाय थाबाय रायज्लायनायाथ' दा इखौ गारनाबो थांनो हाला ओमफ्राय नोंदोबो लोगो हमैनो थांला नोंदो लोगो हमैनो थांनो हालाब्रा आङो ओमफ्राय दाथ' इ थाबाय दा आंखौ इखि थांनाय नुयोबाथ' इयो आंखौ कन्टेक्ट खालामगोन ना इखि मानो थांदो इयो होननानै ओमफ्राय बिदिनो आं ओजों फैहां जाबाय थाबाय माने मानो न'आव थायाखै रखम होनबाय इयो आंखौ ओमफ्राय आं थांथारला ओमफ्राय थांथारला नालाय उसुखुथु जानायखौ मिथिनानै इयो हमना मोनबायब्रा ओमफ्य लोगोआबो खिथाखुमाबाय खोमा आमखिनि गोसथोनाया इयाव लोगो हमनो दंफैयो होननानै खिथाबाय ओमफ्राय खोन्थाबाय नालाय इयो मिथिबाय मिथिनानै माने रागा जोंनानै साइकेलखौ इबो दाब्रायलायनानै बेलेग गावसानि आलासि न'खरसेयाव थाहैबाय आरो बे टिउसन लानाय खाथियावनो इसानि आलासि दंमोन नालाय इसानाव थांना थाहैबाय बे थांनानै ओमफ्राय फनाव आंखौ होनहरबाय जुदि नोङो दिनैनो खास्तां खालामखा जायखौ मोजां मोनो इदिनो थांखा जेनेबा इखौ मोजां मोनोबा इदो थां आंखौ मोजां मोनोबा आंजों फै रखमै होनबाय नालाय दा आंहा गोसोआ मा जागोन मा जाया उरां फारां जानानै एकदमबारे साथा लादोंमोन आरो बास्केटाव साथायानो बोजागुलांदो पात्ता गैया माने ओरैबायदि स्पिडाव जुराव सलायना थांदो ओमफ्राय फार्स्ट लाभजोंसो थांदो नोंदो थाङाखै ओमफ्राय फार्स्ट लाभजों थांबाय आरो आङो ओमफ्राय थांनानै लोगोआबो जेनेबा आंजों थांबाथाय हारसिं थाङाखै दे आङो ओमफ्राय लोगोआबो आंजों थांफाबाय जेनेबा ओमफ्राय थांनानै बिदिनो रायलायबाय बिदिनो बोरलायलायबायब्रा इयो जेनेबा नोंखौ मोजां मोनो नामा मोजां मोनोबा मोजां मोनो इखौनो रखम रायलायबाय ओमफ्राय आं आरो गोनो गोथो मा होनबावनो गेजेरनि जाना थाबाय आङो ओमफ्राय गेजेरनि जाना थानानै बिदिनो गांगादफाया आंखौ मिथिबाय आरो इयो इदोसो दंफैयो इखायनोथ'सो फैयाखै होननानै नुफैदो आरो इयो आंखौ जिखिजाया ओमफ्राय नुफैनानै ओमफ्राय थांबाय आरो साइकेलखौ सलायनानै ओमफ्राय साइकेल सलायनायाव गाबलांदो इयो जि गाबलांदो ओमफ्राय माने देनेका गाबलांदो इयो माने आं ओमफ्राय इ गाबनायखौ नुनानैनो थारमाने आं गोसोआव पाप नांगोन आङो ओरै होनना भाबिनानै माने इनि उनाव बिराद घटना जाखादों ना ओमफ्राय घटना जानानैसो आं एसे गारथारदों ना माने इदिनो लायोमोन नालाय ओमफ्राय बिदिनो गारथारबाय आरो आं जेनेबा इखौ बिदिनो आं भाबियोमोन आरो गांगादफाया इमान दुखु जाना गाबलांदो जेनेबा बिदि नाव गंनैयाव आगान होबा थिग जानाय नङा इदि सानदों आरो आङो ओमफ्राय इबोथ' आंखौ थगायखायोमोन नालाय इयो आंखौ थगायनायनि गेजेरावनो आं इखौ लायोमोन ओमफ्राय आङो भाबिदो आरो इयो आंखौ जेरै थगायदो आङो माने इयो आंखौ थगायनायाव आं जेसेबांखिनि दुखु मोनदो आं इ दुखुखौबोथ' इनोनो होदो गांगादफानो गदेके आं इ दुखुखौ गांगादफानो होआ इदि होननानै मा बेलेगखौ नाहरो गांगादफाखौ आं इ दुखुखौ होआ ना माने आं निजिनो फिलिंसखौ लाबोदो आरो आं पाप नांगोन इदि होननानै माने आं गारासै आरो माने जाय जेनेबा इमान गोसो होनानै मोजां मोनदो बेखौ जुदि आं गारना लायोबा माबोरै जानो जेनेबा पाप नांगोन ना इदि होननानै आं नोंखौ लाथारदो आरो बिदिनो माने ओमफ्राय मोजां मोननायावनो ओमफ्राय नों आंनि जाहैबाय आरो सेकेन्ड लाभबाबो आंनि फार्स्ट लाभखौनो नोंखौसो होननांसिगोन मानो होनोब्ला मोजां मोनलायनाया जेनेबा सोमजिदोंमोनब्लाबो फारनै बिथिंनायनिफ्रायबो आं मोजां मोननायखौ मोनाखैमोन बै समाव ओमफ्राय दा गांगादफाजोंसो आंबो होबाय इबो होबाय माने बिराद साफाय बुजायबाय आरो ओमफ्राय सेट ममेन्ट नायनोमोन आरो इना ओमफ्राय फानि ममेन्टआ आरो बै सेन्देलजों फैनाया जागोन
इ टाइमावबो इदिनो फन रायलायखुमाना थानानै इदिनो सेन्देलजों एबार बायो लामायालागै लिंहरबाय न'आव थांनांगौ नामा हो न'आव थांनांगौ नै मोनहैबायानो रखम आरो फैदा मुखायोमोन फैना फैया ओरै गायमोन दंबासो नालाय ओमफ्राय इदिनबा आरो फैमाथारसिगोन बिफा बियो थैबाय बिमा बिफा थानायाव लासिंसिं थैबाय आंथ' गिसगारोमोन ना बिदिनो आदा बाबामोनखौ गियोमोन नालाय थैबाय आंखौ इदि दा लासिंसिं लासाव मा खालामना गालांगोन दा होननानै गिनानै लामाया लासि थांबाय आरो बे लामाया लासि थांबाथाय खनसे थाखायना हरदो इयो आंखौ ओमफ्राय थाखायदोबाबो ओमफ्राय साफ्लानाय रखम दानो सेन्देल फैखांनानैसो थाखायदो नों इखौ उल्टा बुजिबाय दं फार्स्टआव नोंनि खाथियाव थांदो आङो नोंनि खाथियाव थांनायावसो नोङो आंखौ थाखायबायब्रा थाखायखांनायनि उनावसो मबाइलखौ आसोला उदैयाव सोना लादो आङो उदैयाव सोना लाबाय आंखौ जर जबस्ति लामा गेजेराव इयो बख'नो हालाना नङाबा लासिंसिं जाया होमबा इयो सिख्ला मानसिनिफ्राय मा मबाइल सेख'लायदो होनना बुजाया होमबा आसोला ओंखायनो सेख'वाखै ओमफ्राय मबाइल होनबाय थादो मस्त थांलाय फैलाय मस्त गारि खारबाय थानाय लामा हाइवे र'डाव आरो ओमफ्राय मबाइला हर होनबाय थाबाथाय आं हरथाराखै मानो होनबा इसे फायगोन माबा मोनसे आं मस्त डिटेल्सखौबो दानाखै रायलायखुमानायनि दा होना लाबाथ' आं थैथारगोन बिदि माबानायनो होआखै आङो मबाइलखौ होथाराखै ओमफ्राय होआखै नालाय ओमफ्राय दाना बायो रागा जोंबाय गोजानाव थांना थाहैफिनबायना आङो इ बुजाखांनानै खनसे बुजाखांनानै नैखिजा ओरै होना हरदोंना ओमफ्राय बोराबनानै गाबां जादोंमोन ओइ र' सायो ओमफ्राय बोराबनानै आं एसे बोराबदोंमोनबो ओमफ्राय उनाव आसोल आंखौ बोराबनायखौ एसे ताल लादो आरो साबाय खोमाबो भाबिदो खोमायो एसे ओमफ्राय थेवबो उनाव आरो मबाइलखौ ब्रा बिनायानो बिनाय ओमफ्राय बिनानै मोनिनि हरगोना हरा मबाइलखौ हरगोना हरा होननानै सेन्देलखौ बख'नानै रेव फुबिना हरबायब्रा ओमफ्राय ओरै गंलायबायब्रा आङो दाखालि खोन्थैनाया ओमफ्राय इदि गंबाय ओमफ्राय गंनायाव नाङासै आरो ओमफ्राय ना सेन्देलाबो गंनायाव लामा खाथिनि माबायाव मालाबा ब्लगफोराव जेनेबा न'फोराव थांबाथाय जायगाखौ खोन्थैगोन दे लोगोफोर माने बिराद इन्टारेस्टिं जादों लास्ट कमेन्ट लोगोफोर माने काहानियाथ' जेनेबा बुंजोबनो थांबाथाय आंनिया जोबा माने गांगाथ'बादो आंदोथ' जेनेबा मोजां मोनलायनायनि माबाया बै फार्स्ट टाइम जेनेबा बे उल्टा पाल्टा जाफुनाय टाइमाव बिदिनो नांलाय खमलाया बारामोन आरो ओमफ्राय जेब्लानिफ्राय जोङो माने बुजिनायबो जाबाय बिदिनो कलेज हाबनाय लोगो लोगोनो माबा पिअ होखांनायनि उनाव बोसोरनैया जों गथा एख' जायासै आरोना पिअ परिखा होखांनानै बिए फरायनायाव माने जों गथा जाथारबाय आरो हाई सेकेन्डारियाव नोंसो जायाखै आंथ' जादों ना आं नोंखौ मास मोनसे गाराखै नोङो इयाव थावलिगुरियाव थांना थाहैनायावनोथ' सासे सेंग्रा गोसोथोदोंमोन हाबा जानायसो जारलासो जागोन आंखौ साख्रिया लालै आसोला खोथा थानजों साख्रि लाना माला नों नुदों नोंहा मानसिया साख्रि लायानो ओमफ्राय जेनेबा इयो आंखौ गोसोथोदोंब्रा एकदमबारे सना होनलायथारोमोन ओमफ्राय माने साख्रि लानानै आंबो रायलायबाय थाबाय जारला उनाव मा जाखो मिथिगोना उनाव आं हमना मोनदों इखौ जेनेबा डिटेल्स नागिरथारनांगोन ना ओमफ्राय आंथ' इदि जेनेबा थांलाबायग्रा नंखायामोन नालाय लेंहरबाय थालायोमोन आसला गुवाहाटियाव फै होनलायनानै नै थांगोन आं मानोबा एसे गोजानाव दिनै आं आलासिखौनो जाफेरनो मोना इदि सिख्ला टाइमाव ओमफ्राय इदिनो बबा थाङोबाबो आङो थगायनासो थांखायोमोन नालाय हमथारदों आं इखौ ओमफ्राय मानसिया हाबा जानाय गथ' फिसाजो ना मा सासे गोनांखाबावलायसो गोसोबा इखौ आङो इदिनो फेसबुकफोराव होनानै जेनेबा खारसन हैलायनानै एसे हौवाफोरखौ सेलायला लानानै दावराव खालामनो हायोमोन फैसा जानो हागौमोन साख्रि ला नालाय खिन्थु मानो आंलाय अपमान खालामनो लासिं सिंलाय होमबा आं समाव आइटिआइ लागासिनो क'क्राझाराव थावलिगुरियाव लास्ट कमेन्ट लोगोफोर फरायसानोसै आदा आरो बाजै नोंसोर मानो दासिमबो आजा एबा आबा लाया आबा नङाब्रा इयो आगै दासिमबो लायाखै अन्नानै रिप्लाइ होलाय बे कमेन्टआनो माने ओरैबादि गोबां आरो गासिबो मिन्थिनो लुगैदों माला बेबि लागोन माला खुदिया सासेनि मोखां नुगोन भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन भगबाननि अननायाव जुदि एख' जायाबाथाय भगबान माने जोङो ओरैनोथ' बिदि प्लेनिं खालामखायाखैमोन
ओमफ्राय दा एसे माने जोंबो गोसो जाबाय आरो ओमफ्राय गोसो जानायजों लोगोसे इदिनो जों जेब्लानोखि माने साक्सेस जागोन अब्लानो जोङो नोंथांमोननि गेजेराव लाबोखागोन जों मानो थगायनो जेनेबा जों थगाया लोगोफोर माबा मोनसे प्रब्लेम जायोबाबो जों नोंसोरनो जों शेयार खालामगोन जाहाथे जों सलिउसनखौ मोनो आरो ना भगबाननि अननायाव दा जिहेतु जेबो माबाथ'वाखै जोङो ओमफ्राय जेब्लानो रिजाल्टखौ मोनो खोन्थागोन दे लोगोफोर ओमफ्राय मा होनबावगोन दा बेखिनियानोसै माने मानसिनि लाइफआव आरो बुहुत दाव घटना थायोना बे घटनाखौ बुंफोरजोबनो थांबाथाय बा भिडिअ'नो लावलांजोबगोन ना सोरनावबा बिदिनो गेदेर फिसा दा जोंनावथ' जेबो गेदेर घटना गैथ'वा जेनेबा ओमफ्राय सोरनावबा बिदिनो बिराद गेदेर घटना थायोथ' जोंनि लाभ स्ट'रिनि खेथ्रआव बेनो आरो आं बेखौ थगायोमोन ओमफ्राय उनाव बिदिनो हमजायोमोनबो खाननायाव हमजानाय नङा बे जाबाय आंनि गोसोनिसो माने आङो उरां फारां बेफोरबायदियावनो जुदि फ्रिदम न'खरनिबाथाय बिदियावनो गैलामोन आरो नों गथ'आ लोगोफोर होनबा बेखिनियानोसै जोंनि लाभ स्ट'रिया लोगो मोनफिननोसै नेक्स्ट भिडिअ इन्टारेस्टिं भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैगासिनो ना मा होनो टाटा बाय बाय बिराद गरम मोनबाय लोगोफोर गरम तुफान जाबाय दे गाज्रि मोननाङा दे इदिनो माने कमेन्टफोरखौ लाजोबासै होननानै भिडिअ बुहुत गोलाव जागोन सं थेवबोथ' जाखिनि इम्परटेन्ट नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेखिनिखौनो मिथिनानै थादो आरो लोगोफोर तो चलो बंद करते हैं नेक्स्ट